गाइस नै जोङो आखाइजोंनो बानायनानै लादो जिमनि माबा इथाखौनो बानायनानै लादो नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओरैनो मोननैसो आङो जिम खालामनो गाइस दे आत्मनिर्भर भारत बरिया बानायदों गाइस नोंथांमोना नायलांबानो जाबाय बडियाथ' जों सानफ्रामबो फुं फुङाव खालामखायोआनो ओंखारथ'वाखै बारा बाबा कमेन्ट बक्सआव हरथ बडि ओंखारथाराखैलै बोरै खालामो ना बा गाइस जोङो नै बेवहाय इथा थरनै होदो इथा थरनै आरो नैहाय पाइप बानायदो पाइपखौ ओमफ्राय दिरुंजों खानानै लादो आरो नैबेजोंबो एखेयानो इथा थरनै ओमफ्राय दिरुंजों खादो नै पाइप बियो पाइपखौ हास'नानै इयाव सफ्लंदो एसे एसे सफ्लंनानै हाख'नानै माने खादो आरोना टाइटयै नोंथांमोनाथ' नुबायानो नै मोजां नुदोंना गाइस कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय बरिया खाखादो खिन्थु फुं फुङाव बेखौनो जोङो गेजेर गेजेर मारियो उदै सेमनायनि थाखाय ना नोंथांमोन गाइस